खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेयारि खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एसटि स्टेटासनि थांखिनि हेंथायै सिलचराव सुबुं सोमावसारदों। बङाइगाव जिआरपिआ फारियै अपारेशनाव 81 लाख रांनि हेर'इन आरो मर्फिनखौ जब्द खालामो। 20-21 दिसेम्बराव गाहाय मन्त्रि मदिआ आसामाव फैगोन। उमरांचौआव गोदान क्रिकेट स्टेडियाम बेखेवबाय। NH-27 जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा, 6 जोखोम जायो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाया नोगोरारिनि अजद। 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय बर्मायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (BPF) आ गिदिर रेलि खुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ एसटि स्टेटासनि थांखिनि हेंथायै सिलचराव सुबुं सोमावसारदों। आसामनि मोन 6 हारिफोरखौ सिड्युल ट्राइब (एसटि) नि मान होनो थाखाय सरकारनि थांखिनि बेरेखायै सिलचराव रोजा रोजा ट्राइबेल सुबुंफोरा ज' जादों। बराक हायेननि जथाय ट्राइबेल फ'रामजों खुंजानाय बे हानजा सुरनायाव बराक हायेननि अल डिमासा फरायसा आफाद, कार्बि फरायसा आफाद, मिसिं फरायसा आफाद आरो बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल फरायसा आरो सुबुं समाजनि गोबां बाहागो लानाय नुनो मोन्दों। सोमावसारगिरिफोरा बेनार आरो प्लेकार्ड लानानै PWD र'डजों लोगोसे डिमासा संस्कृति परिषद मावख'निफ्राय नरसिंहतला फोथार फारसे हानजा सुरदों। जथुम्मायाव बिथांमोनहा मोन 6 हारिफोरखौ एसटि महरै सोसननो बिथांखिखौ गोख्रोङै हेंथा होदों। बिसोरनि गुबै साननाया बेनोमोन दि बिदि खालामोब्ला थाखानाय ट्राइबेल हारिनि संबिजिरारि सिनायथि आरो मुलाम्फाया लोरबां जागोन। बिथांमोनहा सांग्रांथि होदों दि बे मावफारिया लानाया दानि ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय रिजार्भेसन, सोलोंथाइनि खाबुफोर आरो साख्रिनि खथाखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। सोमावसारनायनि उनाव थान्दैफोरा जिल्ला कमिशनारनि मावख'आव गांसे गोसोखांलाइ गथायदोंमोन। खुंथाइया मेजिस्ट्रेटनि मावफारिया सोद्रोमानि गेजेरजों बे गोसोखां बिलाइखौ नाजावो। नैथि खौराङाव दङ बङाइगाव जिआरपिआ फारियै अपारेशनाव 81 लाख रांनि हेर'इन आरो मर्फिनखौ जब्द खालामो। निउ बङाइगाव जिआरपिआ 81 लाख रांनि ड्राग्स जब्द खालामो, 3 हमदों। निउ बङाइगावआव थानाय सोरखारि रेलवे पुलिस जिआरपिआ फेग्रा मुवा सोबख'नायनि हेंथायै मोननै गिदिर अपारेशन खालामदोंमोन आरो 81 लाख रांसो फेग्रा मुवा बेसाद जब्द खालामदों। मोनसे खौरां मोन्नाय बादिब्ला एसआइ सन्जीब चौधुरीनि दैदेननायाव मोनसे हानजाया निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव DN चारलापल्ली सप्तायारि SF एक्सप्रेसखौ नागिरो। सिग्रोमनाय समाव पुलिसआ मोन 8 साबोननि केसनि सिङाव 93 ग्राम सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो। जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना 18 लाख रांसो। बे जाथायजों लोब्बा थानाय रबिन्द्र रय आरो रानी देवी मुंनि सानै सुबुंखौ हमनाय जादों। गुबुन मोनसे अपारेशनाव जिआरपिनि बिबानगिरिफोरा 63 लाख रांसो बेसेननि 2.246 किल'ग्राम मर्फिन बोखांनो हायो। मतियार रेहमान मुंनि सासे सुबुंखौ हमनो हायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बे आयेन बेरेखा फेग्रा मुवानि नेटवार्कजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायनो आरो हमनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ 20-21 दिसेम्बराव गाहाय मन्त्रि मदिआ आसामाव फैगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ 20 आरो 21 दिसेम्बराव आसामाव फैगोन होनना हादोरसानि गाहाय चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोरमायो। दावबायनाय समाव गाहाय मन्त्रि मदिआ गुवाहाटीनि लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्ट (LGBI) आव गोदान टार्मिनेलखौ बेखेवगोन। 1,600 कौटि रां खरसा खालामनानै बानायनाय बे आपग्रेडेड टार्मिनेला बोसोरफ्रोमबो 1.3 कौटिनिबो बांसिन दावबायारिफोरखौ सामलायनो हानाय बिरखं गाथोननि गोहोखौ बांहोगोन।
बिथाङा नामरुबाव मोनसे गिदिर एमोनिया सुरिया हासार प्लान्टनि अन्थाइ खाम्फा गायसनगोन। थांखि लानाय हासार कमप्लेक्सआव बोसोरारि दिहुनथाइ गोहोआ 12.7 लाख मेट्रिक टन जागोन होनना साननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ उमरांसुआव गोदान क्रिकेट स्टेडियाम बेखेवबाय। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा डिमा हासाव जिल्लायाव थानाय उमरांसुआव गोदान एशिया क्रिकेट स्टेडियाम आरो सेंगिया तुलाराम पेभिलियनखौ बेखेवनानै होयो। 30 बिघायाव लुनाय समायना हाजोफोरखौ आन्दोआव लाखिनाय बे स्टेडियामाव 4 गाहाय विकेट, 4 प्रेक्टिस पिच, सा 32 गेलेगिरिफोरनि थाखाय गंसे गोदान मुगानि हस्टेल, स्टाफ क्वार्टार आरो 15,000 नायगिरिफोरा जिरायनो हानाय मोनसे गेलारि दं। बे हाबाफारियाव बिसिआइनि नेहाथारि देबजित शइकिया, डिएचएससिनि सिएम देबुलाल गरलचा, मन्त्रि नन्दिता गरलचा, केएएससिनि सिएम तुलाराम रंगां आरो एससिएनि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। गिबि मन्थ्रिया बेखौ गोग्गाथाव बुब्लि होननानै बुङो आरो खोथा होयो दि भारतनि जौसिन गेलेगिरिफोरनि बादायलायनायखौ थाबैनो खुंफुंगोन। शइकिया बिथाङा सरकारखौ साबायखर बावो आरो बुङो दि बे जायगाया बिथांखौ इंलेन्ड आरो स्कटलेन्डनि फोथारखौ गोसोखांहोयो। 2021 मायथाइनि मावथांखिनि थांखिया गासै आसामाव क्रिकेटखौ जौगाहोनाय। बाथि खौराङाव दङ NH-27 आव सानै सुबुंनि जिउ खहा, सा 6 जोखोम जायो। शुक्रबारनि फुंबिलियाव तेतेलिया खेत्रीनि NH-27 आव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 6 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। खेत्रीनिफ्राय गुवाहाटी फारसे थांनाय गंसे साखा खबब्रै गारि मारुति आर्टिगा AS01 LC 9886 नम्बर गोनां गारिया फुंनि 4:30 रिंगासो समाव सिनाय मोनै ट्राकनि उनथिं सौग्रावो। गारिया गाज्रियैनो बायग्लिदों। नगावनि 40 बोसोर बैसोनि हबिजुर रेहमान आरो 56 बोसोर बैसोनि इमान आलीआ जायगायावनो जिउ गोमायो। जोखोम जानाय गारि सालायगिरि 38 बोसोर बैसोनि मुशफिकुर रेहमान, 18 बोसोर बैसोनि जेबिन आफतारा, 29 बोसोर बैसोनि परबिना बेगम, 12 बोसोर बैसोनि यास्मिना खातुन, 26 बोसोर बैसोनि इक्रमुल इस्लाम आरो 34 बोसोर बैसोनि आली इस्लामखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव लांनाय जायो। गोथै सहखौ बोखांनो थाखाय पुलिसआ गाज्रि जानाय गारिखौ दानस'नो गोनां जादोंमोन। गारिखौ जब्द खालामनानै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाया नोगोरारिनि अजद। मावफुं सोद्रोमा बेगम आक्तारा आहमेदनि थामोनथाखौ लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC आव मोनसे गोदान राजखान्थियारि दान्थे-बिदान्थे सोमजिदों। क'क्राझाराव जानाय मोनसे खौरांगिरि मेलाव इउपिपिएलनि बुंथिगिरि गार्जोन मुसाहारिया दाबि खालामो दि मोथोनगुरि बियाबनि BPFनि MLA बेगम आक्तारा आहमेदआ 2005 मायथाइनि भटार फारिलाइयाव बरपेटानि थागिरि महरै मुं थिसनदोंमोन आरो 2008 मायथाइयावसो BTC ओनसोलाव फैदोंमोन। बिथाङा सोंथि खालामदों दि बै समनि सिगां थागिरि जायालासे माबोरै BTCनि बिसायख'थि एबा मावख'आव जिरायनो हागोन। मुसाहारिया बेखौबो अजद होदों दि मुं थिसनजानाय सोद्रोमा हेमप्रभा देवीआ कामरुप मेट्र'नि थागिरि आरो करमेश्वर रयनि थिसनथाया खान्थियारि जेंना सोमजिहोदों। इउपिपिएलआ बे आयदाखौ नेम आरो खुंथायारि नेमखान्थिफोरखौ गोख्रों सिफायनाय होननानै गोख्रों राहा लानो खावलायदों। स्निथि खौराङाव दङ 2026 मायथाइनि बिसायख'थिनि थाखाय बरमायाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFआ गिदिर रेलि खुंदों। BPFआ भारतीय जनता पार्टी BJPनि मददजों मैया बाक्सा जिल्लानि बरमानि कदमताल ओनसोलाव मोनसे गिदिर सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि लायो। रोजा रोजा सुबुंफोरा जथुम्मायाव बाहागो लादों। बे हाबाफारिखौ लाइमोन आफादनि दैदेनगिरि रिन्जय बर'आ बेखेवनानै होयो। बे मेलाव BPFनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारी, BJPनि पल्लव लोचन दास, बारग' मन्थ्रि आरो MLA रेखा रानी दास बर'जों लोगोसे जायगानि गोबां मावथिफोरा बाहागो लादों। होंगो दोंगोआव बिबुंथि लाखिनानै हाग्रामा महिलारीआ थांनाय काउन्सिल बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो होनाय गोबां समायखिराफोरनि सोमोन्दै बुंथियो आरो बेफोरखौ मावफुंनो थाखाय BPFआ समायखिरा लाबाय होनना फोरमायो।
बिथाङा गोदान जौगाखांनायनि मावथांखिखौबो फोसावो, जेराव गंसे मिनि सेक्रेटारियेट, बाक्सायाव गंसे मिरु मुलुगसोलोंसालि आरो उदालगुरियाव गंसे हादोरसा मुलुगसोलोंसालि गायसननायबो दं। 2026 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिजों लोगोसे बिपिएफआ जौगाखांनायनि फारसे नोजोर होनानै आरो सिगांनि समायफोरखौ मावफुंनानै गोख्रों मदद बुथुमनाय नुनो मोन्दों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों।